खुलुमबाय बे समावहाय हुंगा 30थि दुलाराय बाथौ गौथुमनि जथुमा गुवाहाटी आहम गावनि बाथौफुरियाव साननैनि हाबाफारिजों सोलिबाय थादों आरो बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै बर' साहित्य सभानि बारग' गाहायनि नेहाथारि कमलाकान्त स्वरगियारि मसाहारि बिथाङा जोंजों दङ जों बिथांनिफ्रायनो दोरोङारि बिथिङाव माखासे बाथ्रा बिनि थाखाय सानदों बे समाव बिथांखौ जों बाथौ बिथांखौ बरायनो नागिरबाय सार खुलुमबाय जय आफा बोराइ बाथौनि दिनै दुलाराय बाथौ गौथुमा जा 30थि गायसन सान गाबोन फालिनाय जागोन बिनि दिनै गिबि साननि हाबाफारि हिसाबै दिनै बाथौ आर'जजों लोगोसे बर' हारिनि गेजेराव गोजोन खौसेथिनि थाखाय जे आलारि सावनाय बे आलारि सावनाय हाबाफारिखौ आंनो बिबान होदोंमोन बेखौ आलारि सावनानै दिनै जों बाथौ आर'ज खालामबाय दा दुलाराय बाथौ गौथुमा बर' हारिनि गुदि धोरोम जे बाथौ धोरोम बेखौ मुलुग दरबाराव गोसारहोनो थाखाय गोबां समनिफ्रायनो मेहेरगोनाङै खामानि मावबाय थादों आरो फैयै फैयै दिनै बियो 30 बोसोराव आगान होबाय दा आफा बोराइ बाथौनि अननायाव दिनै बर' हारिनि गेजेराव साफ्रोमबो बर' सुबुङा जै मैयै थानो हादों रायजो जानो हादों मिजिंथिबाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जि मेहेरगोनां हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय मुलुगावनो बाथौ सिबियारिफोरखौ खौसे आरो गोजोनै आवगायलांनायाव मदद आरो हेफाजाब होनो हागोन आं बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिनि बिबानाव थानाय समाव आं सोनाब बंग आरो नेपाल हादोर बेरायनो गोबां खाबु मोन्दोंमोन आं गिबि खेबाव जेब्ला सोनाब बंगआव हाबहैदोंमोन बेयाव मानसिफोरनि थानाय जानाय गाननाय जोमनायखौ नुनानै आं गुबुन हारिनि गामियावसो फैदों नामा सानदोंमोन नाथाय जेब्ला सिथ्लायाव सानजा दिगाव जेथिया सिजौ बाथौ बिथा आरो सिजौखौ नुदोंमोन आं जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन जे बेयाव जों बाथौआरिफोरनि गेजेराव फैदों थिग नेपालावबो बेबायदिनो जेब्ला आं दावबायजेनदोंमोन 2012-13 बे समावबो जोङो बेखौ नोजोर होदोंमोन आरो नफ्रोमबो बर' मेचेफोरनि सिथ्लानि सानजा खर'आव सानजा खनायाव बाथौ थानसालि सिजौ दंफांखौ नुदोंमोन गथिखे बेबायदिनो आं गोसोआव गोजोननाय मोन्दोंमोन जे जोंनि बाथौ धोरोम सिबियारिफोरा दुलाराय मुलुगावनो गोसारनानै दं थ' बेबायदिहै दा बे गोदो गोदाय जोंनि आबै आबौमोननि समाव जों बाथौखौ जेरैबायदि फुजिनाय सिबिनाय नुबोदोंमोन बिनिख्रुइ गोबां दा सोदांनाय जाबाय गोबां धोरोमनि गोदान आसार खान्थिफोरखौ सोद्रोम आरो मेहेरगोनाङै खालामनाय जाबाय बेयो जोबोद गोग्गाथाव आं जेथिया 1981 मायथाइयाव बेयाव जोङो बर' बिजों खुलिनो थाखाय बेयाव फैजेनदोंमोन बे समाव बेफोर गोबां दै आरो माबाजों मेहेरगोनां एखेबारे माबामोन बेयो गोग्लैसोनाय जायगामोन थ' बेफोर जायगायाव जोङो गिदिंथिंनानै नुदोंमोन जे बिनि गुवाहाटी नोगोरमानि गेजेराव थानाय बर'फोराबो सासेबो बुंनो थांबा गुबुन धोरोमाव बास्लायाखैमोन गोदो गोदायनि जि बाथौ बेखौ बिसोरो बाथौ थानसालि एबा लाङामारा मन्दिर होननानैब्लाबो बिसोरो गावनि गोदो गोदायनि जोंनि बाथौ आसार खान्थिजों सिबिनाय फुजिनाय बावनाय बेखौ जों नुदोंमोन नाथाय बे समाव जों नुदोंमोन जे बोलि होनाय दाउज्ला बोलि होनाय जों नुदोंमोन नैयावबो नुदोंमोन जोङो गिबियाव जेला 1984 मायथाइयाव जों दुलाराय बर' रायजोफोरा लोगो नांना बेयाव बर' थुनलाइ आफाद खुंदोंमोन गुवाहाटीनि नोगोरमानि बर'फोरा बे समाव जों बै समनि मानिनां गिबि मन्थ्रि हितेश्वर शइकिया बिथांखौ खावलायदोंमोन जे जों बेयाव मोनसे गेदेर बाथौ मन्दिर लुगोन बे हा हु दंखायो गतिके नोंथाङा मदद खालामनांगौ बिनि उनावनो बिथाङा गावनि अनजालि बिसि मानिनां डक्टर हेमप्रभा शइकिया बायदेवखौ बेयाव थिनहरनानै गिबि मोनसे अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन आरो बेयाव जेथिया बेयाव फिसाहै मोनसे न'सा लुनानै बा बाथौ थानसालि होननानै जागायदोंमोन बेयाव नुदोंमोन जे बोलि होनानै बिथांमोना बाथौ फुजिदोंमोन सिबियोमोन दाउ बोलि होनानै थ' बेफोर गोबां सोलायबाय खारन बे बोलि होनाय गोदो गोदाय आबै आबौमोनाबो जोंनि न' सिथ्लायाव होदोंमोन बेफोरखौ आं उन्दैनिफ्राय नुबोदों
दा गोबां सोलायनाय फैबाय बिराद माने सोद्रोम आरो आब्रुथि गोनां जाबाय बेनि थाखाय आङो दुलाराय बाथौ गौथुमखौ गोबां साबायखर बावहरबाय बाथौ धोरोमखौ जिहेतु मुलुगनां धोरोम हिसाबै फोसावनो थांगासिनो दं बेहाय दुलाराय बाथौ गौथुमा बे मुलुगनां धोरोमनि गेजेराव सासे मोनसे धोरोम खालामनो थाखाय मा बिथिङाव खामानि मावनो दं होननानै सानो दा धोरोमनि बेलायावथ' जोङो बेबायदि कम्पालसरि सोरखौबा माबा खालामनो हानाय नङा जाय जि धोरोमावनो थाया मानो बयबो दा गनायो जे जोंनि गुदि धोरोमा बाथौ बिभिन्न जाहोनाव बिभिन्न कारनाव जोंनि मानसिफोरा सरनिया संकरि जालांबाय ख्रिस्टान धोरोम लाबाय ब्रह्म जालांबाय थेवबो जों बर' हिसाबै गावखौ सिनायथि होनाया दरकार आरो बयबो गनायथि होयो जे गुदि धोरोमा खिन्थु बाथौआनो बिभिन्न कारनाव धोरोमा जाबाय गावनि मोनसे उदां मोन्थाय जाय जि गोसो बेखौनो खालामो दाथ' गोदानै गोबाङानो कृष्ण गुरु जादों सोरबा माने जय गुरु जादों बेबायदि गोबां बर'आ सेरखाय बेरखाय धोरोमाव जादों थ' जानाङामोन जाबाय दा बेखौ जोङो खौसे खालामनो गोनांबा जोंनि बाथौ धोरोमनि जिथु आसार खान्थि नेमखान्थि बेफोरखौ सोद्रोम आरो बयबो गनायजानाय खालामनो नांगोन होमब्लानियानो बयबो बे जोंनि बाथौ धोरोमनि आसार खान्थिफोरखौ गनायना लागोन आरो बियो बर'नि मोनसे सोद्रोम मोनसे आब्रुथि गोनां धोरोम होननानै बयबो मानिना लागोन बेखौ खामानि मावनाय बिबाना दुलाराय बाथौ गौथुमनि बिबान होननानै आं सानो आथिखालाव दुलाराय बाथौ गौथुमा धोरोमखौ फोसावनायनि बेलायाव गोबांथार खामानि मावदोंब्लाबो माखासे बिथिंफ्रा दाबो बेबायदि राफोद जायाखै जेरै धोरोमखौ फोसावनायनि बिजोङावहाय बेबायदिनो थानसालि लुफुंनाय बेलायावहाय गोबांथार खामानि दं बेहाय जोंनि आसाम स्टेट गभर्नमेन्टआ बेबायदि मोजां रोखोमनि जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि सायाव अनसुंथाइ बा अनसायनायखौ मोननाय जायाखै बेफोर नोंथाङा माफोर बुंगोन नामा ओरैनो आं गुबुन जायगाफोराव बेरायनानै नुदों गावबागाव गामिफोराव माने गावबागाव जोथोनाव बा गेजेर सोरबा साफा सानैनि जोंनि सरकारनि बिबानाव थानायफोरनि मददाव गंफा गंनै लुबाय माने लुवाखै नङा दा आं जेराव थायो गणेशपारा आं गुवाहाटी गणेशपारायाव आं थायो बिनि गणेशपारा बाथौ थानसालिखौ आं गावनो 2010-11 मायथाइयाव बै समनि माने हाग्रामा महिलारि चिफ बिजों जगाजग खालामनानै एसे रां मदद लाबोनानै एसे मेहेर गोनाङै लुना लादो रायजोफोरा लुदों आं लुवाखै आं एसे जगाजग खालामनानै होदों मानानो थ' बेबायदिनो जों आसा खालामदों मिरु जोंहा बाथौ थानसालि हिसाबै जोङो गुवाहाटी बाथौफुरि बेनो जोंनि जायगा आरो बेखौ 1986 मायथाइयाव लाखिनाय जादों बे हाखौ बै समनि मानिनां हा मन्थ्रि थानेस्वर बर' सारा बेयाव 120 बिगा हा माने गुवाहाटी नोगोरमायाव बर'नि मोनसे मेहेरगोनां बर' सिटि माने गुवाहाटीनि मोनसे बर'नि मिनि केपिटेल सिटि बानायनायनि प्लेन लानानै बे माखासे लादोंमोन आरो बे मथेनो खामानिखौ मावगासिनो दङ बर' थुनलाइ आफादनि बेयाव कालचारेल कमप्लेक्स जाबाय दिनै बाथौ माने नि थाखाय बेयाव 80 बिगा हा आवग्रिना दोननाय जोङो बेयाव बाथौफुरि बर' हाइ स्कुलनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिबो हा दं थ' दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि दं थ' बे बाथौफुरिया दा बेयाव जोङो उदां फोथार मोनसे लादो जोंनि रुंसारि रुपनाथ ब्रह्मनि मुङाव रुपनाथ ब्रह्म प्लेग्राउन्ड बेबो थाबैनो डेभेलप जासिगोन आं निजेनो जरित बेयाव थ' बेबायदियै बे ओनसोलखौ मोनसे बाथौ नोगोरि आरो बे बाथौफुरि मुंखौ मानिनां थानेस्वर बर' सारा 78आवनो होदो 78आव 19 एनुवेल कनफारेन्स अफ बर' साहित्य बा बेयाव खुंनाय जादोंमोन फार्स्ट गुवाहाटी नोगोरमायाव गोसोआव लाखि बेखौ नोंथांमोना आं मोनसे खोथा होनायदो जे नैबेयाव मोनसे खरसा बिफां दोङो बेयाव नै हाइ स्कुलनि खनायाव नाय लामा सेराव बेयाव जिरायनानै थानेस्वर बर' सारा गावगाय बुंनाय मथे 80आवनो आंनो बुंनाय मथे बे 78आव कनफारेन्स खुंनाय समायाव बियो गासै बेरायनानै गासै गुवाहाटी नोगोरमानि बर'फोरखौ खौसे खालामनानै बेयावनो मोनसे फिसा न' लुनानै बेयाव अफिस बायदि खालामनानै बे दंफां गुदियावनो थानानै बेखौ बाथौफुरि नाम होदो 78आवनो दे गोसोआव लाखि बाथौफुरि नाम होनाया दिनैनि मैयानि खोथा नङा एकेबारे 78आवनो थानेस्वर बर' सारा जेला बेयाव 19 बर' थुनलाइ आफादनि 19थि कनफारेन्स खुंनो बेयाव अर्गानाइज खालामफैनाय समावनो एन्टायार बेखौ नाम होनानै खालामदो बिनि उनाव 1986 मायथाइयाव बिथाङा जोबोद खाफाल गोनांमोन जे हा मन्थ्रि जादों अखम गण परिषदनि गिबि सरकारनि दियाव प्रफुल्ल महन्तनि हा मन्थ्रि जानाय समाव बेखिनि बाथौफुरि ओनसोलाव बै समनि पिडब्लिउडि मिनिस्टार अतुल बराया आरो बै समनिनो इन्डास्ट्रि मिनिस्टार आथिखालावबो एमएलए रमेन्द्र नारायण कलिता बिथांमोना बेयाव पल्टन बाजार रेल जंसनखौ शिफ्ट खालामना बेयाव रेल जंसन खालामनायदोंमोन बे समावनो जोङो जोंनि बे बर' रायजोफोर जनजाति रायजोफोरा खौसेयै बिग्रायनानै बे रेल लाइनखौ दिपर बिलनिफ्राय फिदिंनानै बेखौ उदाङै लाखिनो हादों
आरो बिनिखायनो बे थानेस्वर बर' सारनि 1978 मायथाइनि बाथौफुरि बर' नोगोरि खालामनायनि जि सिमां बे सिमाङा मोगथां जादों आरो 1986 मायथाइयाव जेब्ला रेल लाइनखौ जों भारत सरकारखौ दाबि खालामनानै फिदिंनो हाबाय बिनि उनावनो थानेस्वर बर' सारा अनारेबल मिनिस्टार हिसाबै बिथाङा लिरना होदो जे बेयाव मा मा खामानि मावगोन बिनि मोनसे ट्रेस मेप बानायनानै आंनो हो बिनि दख्लासे बा हा गुबुननो हो नाथाय उन समाव सोलायनाय समाव गेजेर गेजेर मोनफा मोननै अनुस्थाना लाबाय गासिबो जों लाखिजोबनो हायासै 120 बिगाखौ जों लाखिजोबनो हायाखिसै गथिखे थेवबो बेयो मोनसे बर'नि केपिटेल नोगोर माने बर'नि मैखोम माने गुवाहाटी नोगोरमानि मोनसे नोगोर बा थावनि हिसाबै जों गायसननो हाबाय आरो दा आद्राया मोनसेल' जे जेसेबां हागौ गुवाहाटी नोगोरमायाव थानाय मन्दिर थानसालि गिर्जा बेफोरनिख्रुइ मेहेर गोनांसिन आरो समायनासिन जोंनि मिरु बाथौ थानसालिया जागोन होननानै आं मिजिंथिबाय आरो बेयो जाहाथे जाफुंसारथो बिनि थाखाय आङो आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबबाय जोबनायाव सारखौ बिदाय होनो ओंखारबाय जोबनाय मोनसे बाथ्राखौ मिथिनो लुबैदों दिनै हाबाफारियाव नोंथाङा जिथु सफैदों 30थि जुलाइ बाथौ गुथुमनि बे हाबाफारियावहाय बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गासै बर' माहारिखौ नोंथाङा मा खालामनो नागिरदों आङो माहारिखौ गोबां बर' हारिखौ गोबां खावलायबाय आं आफा बोराइ बाथौखौसो आर'ज गाबदों जे बर' हारिनि गेजेराव जाहाथे गोजोन खौसेथि आरो गोरोबलायनायनि साननाय हनाय मावनाय दांनाय जाहाथे बयनोबो बोर हरो बेखौ आं आर'ज गाबबाय कारण बर' हारिया गोजोन खौसेथिनि गेजेरजों दिनै आवगायनायनि सम फैदो दिनै हारि आरो हादोरनि गेजेराव मोनसे गोजोन मोनसे जों गोजान नुहुरदों जिखौ होनो जे जोंनि गेजेराव फैबाय थानाय समा जोबोद गोजों जागोन होननानै जोंहा मिजिं आरो फोथायनाय दं कारण बर'नि गेजेराव गोजोन आरो गोरोबलायनाय आरो खौसेथि बे माने दा मोनसे जोंनि थाखाय जोबोद मोनसे बेसेन गोसा माने सम फैदो गतिके बे समखौ जोङो बाहायनांगो आरो गोजोनै गोरोबलायनाय खौसेथिनि गेजेरजों खामानि मावनो आवगायलांनांगो आरो बिनि थाखाय आं मिजिंथियो आफा इसोर बोराइ बाथौआ जोंनो बोर सारस्रि हरगोन